नै सुन्दरि मोनबाय सुन्दरिना गाइस दावराव फिथिला बरायबाय नै जोंहा दिनै ना हदों फुख्रियाव बा ना जाग्राफ्रा ना नै हा होथारदों सारनाया सोनाबजों सासे सोनाबजों सोनाबजों दै हरखालि बे रंजाफानायखौ दै मोजाङै माबैसे बायगोन नाखौ माबैसे बायगोनलै हनै गिदिर नायाबो हांसोआबो खारदावलांथारबाय नासो बारदों गावनो लागाव नायाबो दंमारोसो लागाय गिदिरथार नै नाया गोरलै गोरलैया मुसारियाव हाबजोबलायबाय हनै ना जाम्बिया एबार नोङो लेना जाम्बाफ्रा ओ माय गड माबायदि हाबनानै थाजोबखो बाल्थिंखौल' होदोंखो मावा खननोनो थांद' थाङो माथो गाहायाव खुनिद' गयनायसो ना मावा खनग्राया जानल' रोंगौ बियो बे ना मावाखौसो बोखांखादों दा ने ना मावा नंबावासो बियो बानसो ओमफ्राय बे दा बोखानाय माबा जानाया थाब थाब थैजोबगोन बियो हाब जोंहा सिगां मोनजाबाय थादों बिदि हबा फानबा थैलाबाय थायो जिं जिङाव बाल्थिङाव ओरैनोसो खनिया माथो दिसथाबा थाबनो नायानो गैयानदांफोरो नायालाय आं बायनानै लांजोबगोन दा नै इसर नायानो गैया रायलायद' जोंना माबाया केसिअ दामग्रायानो बेनोमोन दाख्लैना चाइनानिफ्राय लाबोनाया एसे गंग्राय मिना इजार गानलायनाय दानसि जोबथारदों साफानो सोर दानसि फैया बेखौलाय ना आफा दानसि नोंसोरो ना जाजाथावानो फैयालै खामानि गैया हनै लागाव सुन्दरि माथिबोलाया सुन्दरिखौ लाया गान्दा नायानो गैया ना फिसा फिसा बेखौनो मा गारहरदो नै बिदि बाथाखौ मोनजासै सुन्दरिया बै गुरगुराब लाजायखौ गानदो बेखौ लाया बिदि लाजाया बै गोजाखौ नैबे गोजाखौलाय लायालै गोजाखौ लाया सुन्दरिखौ लाया बेखौबो लाया नैबेखौबो सुन्दरि जा सेसखा मालाबा हामदोंमोनथ' सुन्दरि होनना बुङो बेखौ सुन्दरि आयौ आरे दैयाबो सारफ्रुलायबाय नै हांसो हमनो नागिरदों हांसो बेदर ख्रबजोब माबैसे जायो माथामसो हमखा हांसो हमनो नागिरदों मालायनो हांसो बेदर जानो होसोदोरा होसो ए बेखौसो होनदों हा मोनासै होसो डाइरेक्ट बुथारखा माथो आइये माथोल' हमनो रोङासै होसो हमनो रोङासै मोनबाय दिनै रायलायालै र' खानांगौ मेंगुलायबाय बाला मानसिनि जेया बिदि जायो लाना फैदो जेयानो देबर नांजोबबाय
सुन्दरि मोनबाय सुन्दरि ना लागाव गिदिर गिदिरथार ओइ सिथोबा ओरै हमब्रा जाम्बालाय नो मानै माथाम दासो मोनदों China फुथि भिडिअ'आव बेनोमोन गाइस नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा मा खालामदो जिखुनु जाया थाबैनो फैफिनगोन